हेल' फ्रेन्ड्स वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांगोन आयौ जा मेंबाय गाखोनो हाला जों आदार नाम्बारजों ओमफ्राय बेंक एकाउन्टजों आदारजों सोंहैनो नागिरदों ओमफ्राय दा बेयावनो थांगासिनो नै बेनो माबाया बारा गिदिर नङा दिनै बानायानो दिनैहाय सुनिबार नालाय सुनिबार बाराव बानाया जाहैदों बे लेम्प बानायग्राया ओमफ्राय वेडनेसडेआवल' बानाय जाहैदों बुधबार बारायावल' ओमफ्राय सानडे सेटारडेआव बेबायदि बानाया जाहैदों ओमफ्राय गैया दाखालिहाय बिराद मानसि बिहिरमोन ओमफ्राय दिनैहाय एसे खम मोनदों आङो नैबे मामोनहाय नै खेंसोमोन जानो हागौ बेयो गोदो गोदाय दावहा नांनायाव बाहायनाय दावहायाव बाहायनाय आगजुफोर जानो हागौ बेयो ओमफ्राय नै बेयो माबा आरो बेयो नै अन्थाइनि दानानै दोननायनि बेयो मैदेर गं बायलायनायसो बेबो माने गोदोनि माबाफोर दङ आरो बेयावहाय ओंखायनो बिदि गावग्रामोन गोदो गोदायनि ओमफ्राय बै सिङावहाय माखासे माबाफोर दं आरो जिब जुनार मैदेर माबा बेयावनो दसे हाबफैलायबाय बिराद मानसिफोर दङ नै बिदिनो माखासे डेक'रेसनफोर खालामनानै दोननाय दङ बेयो ओंखारग्रा आरो बे सिङाव हाबनानै टिकेट कुठे
बिराद मानसिफोर दङ आरो ओमफ्राय बेबो गासिबो डेक'रेसन खालामनानै दोनजोबनाय आरो बे दै अन्थाइनिफ्राय दै गोलैनाय ओमफ्राय बाथ' दङ दावराइ दङ ओमफ्राय बिसोरबो गासिबो माबानि डेक'रेसन खालामनानै दोनजोबनाय अन्थाइनि ओमफ्राय बै सिङावहाय हाबनानै नायहैबा नुगोन आरो माखासे गासिबो गैजोबादां ओमफ्राय माखासे दङ आरो बिदिनो खासेव माबा माबि मैदेर ओमफ्राय पेंगुइन बेफोरखौ नुयो आरो बै सिङावहाय ओमफ्राय बिनि थाखाय बेयावहाय टिकेट दाननांगौ नैबे टिकेट काउन्टारा नैबे टिकेट काउन्टार नै ओमफ्राय नै जोंना सिस्टारा टिकेट दाननानै फैबाय ओमफ्राय जों दा सिङाव हाबफैनोसै नोंथांमोनहा नायलांखाबाय थाबोदो दाखालिहाय एसे नायदोंबाबो दिनैहाय एसे मोजाङै देखायनो नाजानोसै दाखालिहाय बांद्राय मोजां देखायजोबनाय जायाखै ओमफ्राय दिनै जोंजों लोगोसे नोंथांमोनहाबो नायलांखादो हाबग्रा गेटआ बेनो ओमफ्राय नै हाबलांसै माझ्या बरोबरच आहे
आंनि लोगो बेबो सानसुलि ब्रह्म दिनैसो लोगो मोनलायदों गोबाव जाथारबाय लोगो मोनैया ओंखायनो बे सिस्टारखौथ' आंनि ब्लगाव नुबाय थाखासिगोन मानो होनोबा जों सानैजों ज' थाखायो नालाय ओमफ्राय लोगो मोनलायबाय थासिगोन आरो ओरैबायदि मानसि थाखायो आरो मानसियानो जोबनो रोङा आं बांद्राय मानसिफोर ज'बाबो आंना बिराद बोरैबासो मोनलायलायो खर' साजों ओंखायनो बे बिराद मोजां मोनो बै सिख्लाया सोरमोन बेबा बेयाव माबा देनाय सेल्फि पइन्ट फट' लानो थाखाय सिख्ला गेलेग्रा जायगायानो लाबोनानै उन्दैफोरखौ गोसो बायदि गेलेहोफै बेयावनो बिराद मोजां आरो Come. जोङो माबा बै दाख्लै बै दलां बायदियाव गाखोहैयाखैना थ' गाखोहैनो हिन्दुखौ नायनोसै आयौ गावजों गाव केमेरा खेबनाय ट्राफिक जालायखाबाय केमेरा खेबनायनि ट्राफिक जादों लाइभ होलायबाय नामा आंबो लाइभ होनोसैलै ब्लग बानायला आङो मालाबा बानायनोसै आङो लोगोफोर आङो बे दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय आङो फेसबुकआव लाइभ होनोसै मालाबा देखायफिननोसै ओमफ्राय जोङो दा फिल्मखौ नायनो नागिरदोंमोन ओमफ्राय आबौआ दारि जामावथार होनदोरा आबौआ दारि जामाव जानानै दङ रानिया बैनोमोन खोमान्दांलै ने बेयाव माने एकदम माबा अन्थाइनि मुसुखा दानानै दोनजोबनाय आरो बे माबा मोनसे बिराद गिदिर जारिमिन दङ जानो हागौ बे गार्डेनना ओमफ्राय जोंथ' दा बिनि हिस्ट'रिखौ फरायनोबो मोनाखै नालाय ओमफ्राय मोनथिया आरोना ओमफ्राय गासिबो माने बिदि अन्थाइनि माबा दानानै दोननाय दंजोबो सोरनिबा बे रानिनि नामावनो माबानाय जागोन बे गार्डेना रानिबाग नालाय बे गार्डेननि नामा रानिबाग गार्डेन ओमफ्राय बेयो महाराष्ट्रआव दङ मुम्बाइ महाराष्ट्रआव आं दाखालिनि ब्लगावबो एसे खोन्थाखादों ओमफ्राय नोंथांमोनहा साननो हागौ बे जायगानि ओमफ्राय बे जायगाया जाहैबाय मुम्बाइ महाराष्ट्र ओमफ्राय रानिबाग गार्डेन बियो ओमफ्राय जोङो पेंगुइन दाखालिहाय नायहैयाखैमोन सिङाव हाबनानै ओमफ्राय दा जोङो नायनोसै बेनो पेंगुइन माबाग्राया ओमफ्राय आरो मा दंबावो बे सिङाव नायबासो मिन्थिगोन ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायलांफाबाय थादो ओमफ्राय पेंगुइन दोनग्रा न'आ नैबेनो नै बे सिङाव आरो पेंगुइननि अनगायै मा दंबावो जोङो नायनोसै सिङाव ओमफ्राय सिङाव भिडिअ लानो मोनगोन ना मोना लानो मोनोबा नोंथांमोननोबो देखायनोसै मा दङ नोंथांमोनहा नायलांबाय थादोल' आंजों लोगोसे नायफालांबाय थादो बेयो दै फांखा बायदि आरो ओमफ्राय पेंगुइन नायनो थाखाय बेयावहाय टिकेट लानांगौ टिकेट लाहैनोसै बेसेबांहाय टिकेटआबो मिन्थिया खाथियाव थांनानै सोंनोसै ओमफ्राय नै बेनो आरो बेंगल पेंगुइन फक्स जों दाखालि बेसिम फैखादोंमोन ओमफ्राय बे सिङाव हाबाखै आरो जोङो हाबनाय नायनोसै ओमफ्राय मानसिफ्राबो
आंखौ मानो केमेरा लानो एलाउड गैया ओमफ्राय आङो गिनानै लायासै आरो ओमफ्राय सोरबा लादों मालाय लाखोमादों ओमफ्राय आङो गिनानै लायासै गिख'खा नालाय आङो बेखायनो माबायासै आङो लायासै आं ओमफ्राय जोङो नायनानै फैबाय दिनैहाय फ्रियावनो नायनो मोन्दों दाखालिहाय टिकेट लादोंमोन टिकेट नङाबा नुवामोन ओमफ्राय दिनै फ्रियावनो नुदों फैनाया एसे मोजां लाखि जाबाय आरो